गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरिनि मोनसे हानजाया सानै केएल केडार हमनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथा खालामनानै गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरिनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया संदानानै साबकाटा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं कक्सागुरि गामिनि रबिन्द्र बर्मन आरो प्रसेनजित बर्मन मुंनि सानै केएलनि केडारखौ हमनो हायो। हमनो मोननाय सानै केएल केडारनिफ्राय आखाइजों बानायनाय थरसे बमा मोननो होना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। खमैबो 5 किल'ग्राम लिरथायनि बमाखौ रैखाथि गोनां जायगायाव दोननाय जादों होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे हमनो मोननाय सानै केएल केडारखौ पुलिसआ सेबो।